खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 5 फेब्रुआरि 2026 बिस्थिबार बाराय। नोंथांमोनहा दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि मोनसेनि राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै सावस्रि बिथिङाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। बेखायनो नोंथांमोना बे बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन, नाथाय बांद्राय लुबैयोब्ला नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ। सोरबा गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागोन। धोनजों सोमोन्दो थानाय जाथायाव सांग्रां जानाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै लांलाय लाबोलाय बिथिङाव सांग्रां जानाया मोजां, नङाब्ला जेंना नुजाथिनो हागौ। नखराव धोरोमारि खामानिफोरा मावफुंजानो हागौ। बिमा बिफानि सावस्रिखौ लाना जिंगासिनो गोनां जानो हागौ। सोरनोबा दाहार होनाय रांखौ मोनफिननो हागोन। थासारिया गोरायैनो बारलांगोन। धोन सम्पति बारायहोनो हागोन। नखराव मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै गोसोआव जेंना नुजाथिगोन। खामानिफोराव खनले जेंना नुजाथिनो हागौ। गथ' गथायनि केरियार फारसे जानला मेनला थिरांथा लानाया मोजां नङा। बेफार फालांगि मावग्राफोरा सांग्रां थानाया मोजां। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। कर्कट राशि। जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। खामानि फारसे सोलायनाय लाबोनो हागोन। सोरबा आंगो सुबुंनि हेफाजाबजों थाबथानानै थानाय खामानिया मावफुंजागोन। थासारिया गाब गोनां महर लागोन। खायसे बिबानगिरिफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। नखराव सोरबा देहायारि जेंना नुजाथिनो हागौ। कर्क राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै रंजा बाजायै गोसोआव बोलो मोनखांगोन। बरादा हेफाजाब होगोन, नाथाय खामानि फारसे सांग्रांथि लाखिनाया मोजां। जिउनि लोगोजों बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। बिदा फंबायजों एना एनि जोबस्रांगोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै मान सन्मान बारायहोनो हागोन। धोन सम्पतिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा जोबस्रांगोन। गोदान खामानिफोरा मावफुंजागोन। अफिसफोराव खामानि मावग्राफोरा सांग्रां जानाया मोजां। गथ' गथायनि सावस्रि फारसे सांग्रां थानाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। कन्या राशि। राशि बादियै केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। थासारियाव मुलाम्फा खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। जानाय लोंनाय फारसे मोजाङै नायबिजिरनाया गोनांथि। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायगोन। गोसोआव साननाय खामानिफोरखौ मोगथां महर मोनखांहोनो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरजों लोगो मोनलायनो हागोन, जायजों इयुनाव मुलाम्फा मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो, गोथां आरो मेरुन। धनु राशि। राशि बादियै दिनैनि साना जोबोर मोजां बारलांगोन। आय बांहोनो हागोन। धोरोमारि खामानिफोराव बहाबा दावबायनो थांनो हागौ। लामा खारथाय सालायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। प्रपार्टिजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव मुलाम्फा मोननो हागोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। कुम्भ राशि। राशि बादियै बिदा फंबायनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। बहानिफ्रायबा धोन सम्पति मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरजों मोजां सम हगारहरनो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब।
मकर राशि बादियै नखर संसाराव गोजोनै सम हगारहरनो हागोन। गेदेरफोरनि हेफाजाब मोनगोन। जिउनि लोगोजों गोमोथाव अनथोब मोननो हागौ। राजखान्थियारि बिथिंनिफ्राय मुलाम्फा खालामनो हागोन। धोनजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव लाब मोननो हागोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि बादियै धोन फारसे बृद्धि बारायहोनो हागोन। सुथुरफ्रा नोजोर होगोन। नारसिनथाया बांनो हागौ। इसोरनि भक्तिजों गोसोखौ सान्थि मोनखांगोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे मोजाङैनो बारलांगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।